आरो जुदि राजखान्थि हान्जायाव जुदि हाबनांगौबा आङो इउपिपिएल हान्जाखौनो आं बासिना लागोन। 29, 30 आरो 31 जानुवारियाव जालांनाय जितु गहपुरनि जथुमा बे जथुमानिफ्राय आङो आजिरा लादों। मानोना बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाया आंनि थाखाय एसे आख' फाख'। बेनिखायनो आङो बे जथुमा बा 13थि जथुमायाव बिदाय लादों। अब्लाबो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि जानायलाय एकर्डआव थानाय जिफोर दफा दङ बे दफाफोरखौ मावफुंलांनायनि थाखाय आंनिफ्रायबो आङो नाजालांगोन। मानगोनां बिटिआरनि चिफ बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' आरो जायफोर सागानगिरिफोर दङ जोङो बिथांमोनजों लोगोसे आंबो बिटिआर एकर्डनि जे दफा बे दफाखौ मावफुंनो थाखाय आंनिफ्रायबो आङो नाजालांबाय थागोन। बे बाथ्राखौ दाबो थि खालामाखै। आङो आंनि लोगोफोर आंनि गाहाम हामलायगिरि बिथांमोनजों सावरायबाय थानाय जादों जे आङो बबाव थानानै खामानि मावगोन बे खोथाखौ थि सावरायबाय थादों। आरो जुदि राजखान्थि हान्जायाव जुदि हाबनांगौबा आङो इउपिपिएल हान्जाखौनो आं बासिना लागोन। नाय बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौ आरो आद्रा माखासे दङ। जुदि इउपिपिएल हान्जाया आंनो जुदि बेखिनि खाबुखौ जुदि होयोबा एबा बिथांमोना जुदि सानोबा जे बिथांखौ फैगौ एमएलए जे इलेक्सन बे इलेक्सनाव बिजाथि महरै इउपिपिएलनि हान्जानिफ्राय होनानै एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय एबा जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो थाखाय जुदि मावनो थाखाय खाबु होयोबा निस्सय आं बे खामानिखौ नाजावना लागोन। आंनिफ्राय दासिम बेबायदि जेबो आं सानाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि आंनि जेसेबां मावथि लोगोफोर थाबोबाय एबा जायफोर गोदान मावथिफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव आंनि खावलायनाया बेल'नो जे माहारियारि बादखौ जों फोथांना लाखिनो थाखाय अरायबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनांगोन। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु थांखि आरो नोजोर बेखौ जोङो जेब्लायबो जों गोसोआव लानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु आसारखान्थि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो होनानै जोनोम जानाय मोनसे आफाद। बेनिखायनो बे गासैबो खोथाफोरखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावलांनांगौ होननानै आङो आंनि गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादाव 2001 मायथाइनिफ्राय आङो बिबान मोनदोंमोन दालाइसा आफादाव बालाजान थिनालि दालाइसा आफाद। बिनि उनाव दखरा आफादाव आङो बिबान मोनदोंमोन आरो बिनि 2003 मायथाइनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव आं गाहाय नेहाथारिनि बिबान मोनजेनदोंमोन। उनाव 2005 मायथाइनिफ्राय जोंनि गेजेराव जेबायदि पलिटिकेल क्राइसिस फैबाय बे पलिटिकेल क्राइसिस फैनायाव जों गोबां रोखोमनि थासारिजों जों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। नाथाय अब्लाबो आंनि गासैबो मावथि लोगोफोरजों बै समनि आंनि जायफोर दैदेनगिरिफोर दङमोन आफादगिरि बा मिरुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि बोसोनगिरिफोर बिथांमोननि क'पारेसन आरो जेसेबां दखरा आफादाव बै समाव बिबानगिरिफोर दंमोन बयनिबो क'पारेसनाव बै समाव गाज्रि सिटुवेसनब्लाबो जोंनि थाखाय मोनसे क्राइसिसब्लाबो बे समाव जोङो बयनिबो मददजों जों खामानि मावनो हादों। नंगौ आंनि लाइफआव गोबां थासारिजों आं मोगा मोगि जानो गोनां जादों बै रोखोम सिटुवेसनाव। अब्लाबो इसोरनि अननायाव बेफोर गासैबो थासारिखौ नेवसिनो हाबोदों एबा बेफोर गासैबो थासारि डेन्जार जे सिटुवेसनफोर दंमोन बेफोरखौ अभारकाम खालामनो हादों। बेनि थाखाय इसोरखौ साबायखर होयो आङो आरो लोगोसे आंनि जेसेबां मावथि लोगोफोर दं गासैखौबो आं साबायखर होयो। बिथांमोननि क'पारेसनाव बिथांमोना आंजों थाफानानै जेरैबायदि मदद खालामबाय बिनि थाखाय आङो दिनैसिम बे लेभेलाव फैनानै खामानि मावनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। बेनि थाखाय आङो गासैखौबो आं साबायखर होयो।